हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय नोंथांमोननो ग्रेड 4 नि साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाबाय स्टेट गभर्नमेन्टनि ग्रेड 4 जागोन जाय नोंथांमोना 8 पास जाना दङ एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि दान बान्थाया जागोन 12,000 निफ्राय जागायनानै 37 सिम आरो लोगोसे ग्रेड पे थाबावो एप्लाइआ अफलाइन जागोन लास्ट डेट 26 नभेम्बर दा पस्टआ गोबां रोखोमनि दङ ग्रेड 4 खाय दा लोगोफोर गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों जों नायनोसै दा लोगोफोर बे भेकेन्सिया फैदोंमोन आफार आसामनिफ्राय तिनसुकियानिफ्राय जुडिसियेरि अफिसनिफ्राय फैदों दा बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांमारगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै बेनिफ्राय नोंथांमोना नटिफिकेसन नायनोब्ला डिसक्रिप्सनाव दङ डाउनलड खालामना नायनो हागोन आरो लिंकखौबो नोंथांमोना मोननाय जागोन दा बिदिब्ला जों बेयाव नटिसखौ नायनोसै सोर सोर एप्लाइ खालामनो हामारो ग्रेड 4 आव दा लोगोफोर बे एप्लाइ अफलाइन जागोन नालाय बेखायनो नोंथांमोना बेखौ स्टेन्डार्ड फर्म मोनसे मोनो बेयावसो फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन एबा स्पिड पस्ट खालामनांगोन दा नोंथांमोना फर्मखौ मोनगोन डाउनलड खालामना ला डिसक्रिप्सननिफ्राय दा बेनो स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट खालामनांगोन दा पस्टआ नायदो लोगोफोर दा पस्टआ गोबां रोखोमनि दङ ग्रेड 4 दा बेयाव दङ अफिस पियन दङ बेनिफ्राय एटेच पियन दङ आरो नाइट चौकीदार दङ दा नोंथांमोना भेकेन्सिखौ नायदो सानै मोनदों बेनिफ्राय स्केल फिया 12,000 निफ्राय जागायनानै 37 सिम आरो 500 दङ आरो फार मान्थ नोंथांमोना ग्रेड पे मोनफाबावो 3,900 आरो गासैबो पस्टआनो आनरिजार्भ जाना दङ डेट मिन्स गासैबो कास्टना बेयाव एप्लाइ खालामनो हायो रावनिबो रिजार्भेसन गैया लोगोफोर दानिया लोगोफोर फरायनाया मिनिमाम 8 पास बिनाय जादों जाय नोंथांमोना सिम्पल 8 पास जादों अब्लाबो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा 10 पास जादों मेट्रिक पास जादों नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा जायफ्रा एचएस पास जाबाय एबा ग्रेजुवेट जाबाय नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हाया होननानै लिरनायखौ नुनो मोनदों नाम्बार 2 आव देन बैसोआ 18 इयार्स मिनिमाम बेनिफ्राय गोजौसिना 40 इयार्स नाथाय जोंनि स्टिफरा 5 इयार्स बारा मोनोखाय 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ 26 नभेम्बरसिम थागोन अफलाइन एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआव गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनानै हरनांगोन आरो लोगोसे नटिफिकेसन नायनोब्ला नोंथांमोना नैबे वेबसाइट होनाय दङ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आरो लोगोसे डिसक्रिप्सनावबो दङ लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय दा नोंथांमोना नैबे एड्रेसाव हर हाउ टु एप्लाइ मोनसे नोंथांमोना एड्रेस मोनदों दा नोंथांमोना स्पिड पस्ट एबा बाय पस्ट खालामनो होदों आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनांगोन दा बे नोंथांमोना एड्रेसाव हरदो बेनिफ्राय जेरक्स कपियाव सेल्फ एटेस्टेड हो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटखौ हरथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर ग्रेड 4 साख्रिनि आपडेट दा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव